दाखालि बावै जोङो नुदों जे नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेंसी NIA बे NIA नि स्पेशल कर्टआ रबि बसुमतारी एलाइस रंजा बाजा बिथांखौ लाइफ टाइम माने इमप्रिजनमेन्ट जाबजीबन कारादण्ड फोसावदों आरो आथिखालाव जोङो जिखौ जोंनियाव तथ्य दङ आरो जोङो सेन्ट्रेल माने जेलाव जाय बिथांमोनखौ लोगो हमदों जे गासै 59 NDBS NDB RDR गुबुन गुबुन हानजानि बेयाव NIA आदालतआ बा CBI आदालतआ बिसार खालामबाय थानाय जेलाव दङ दा दाखालि बावै NIA आदालतआ बा NIA नि स्पेशल कर्टआ रबि बसुमतारी बिथांखौ जि लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट होबाय बियो भेरि माच आनफर्चुनेट आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै सोंखारिदों आङो एसे सिगाङाव एसामिस आरो गुबुन गुबुन TV चेनेलावबो बे बाथ्राखौ रिसेन्टमेन्ट आङो होदों जे बाथ्राया जाहैबाय जे 2020 27 जानुवारि बे गोजोन गोरोबथानि सिगां बा BTR गोरोबथानि सिगां जाय बिथां जेलाव दङमोन सुक्तिनि उनाव बिथांमोनखौ हगारनायनिसो बेयाव बाथ्रा दङमोन आरो 9.4 आव क्रिमिनेल केस आरो हाइनियास आरो नन हाइनियास बे केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा दङ दा बेबायदिनो जोंनि मिथिनायाव आसामनि हम डिपार्टमेन्टआ जोंनो जि तथ्य होदों 263 नाम्बार्स अफ केसेसखौ अलरेडि उइथड्र खालामबाय आरो माखासे केसा दिनै उइथड्र जानो गोनां दङ दा बेबायदि मोनसे समाव जेराव जोङो भारत सरकारजों सावरायदों भारत सरकारनि नखर बिफान हम डिपार्टमेन्टखौ जों बुंदों आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनायाव जों बुंदों हाई लेभेल जिखिनि अफिसियेलफोर दं बिथांमोननि सावरायनायाव बुंदों जे सान्ति सुक्तिनि उनाव जाहाथे रावबो बेबायदि CBI आरो NIA नि आदालतआव भार्डिक्ट मोननो गोनां जाया आरो सान्ति सुक्तिनि मुल आधारानो जाबाय जोंनि ओनसोलखौ गोजोन लाबोनाय पिस लाबोनाय सान्ति लाबोनाय आरो नैथि आधारा जाहैबाय जे बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि थाखानाय 6 सिडिउल BTC खौ मोर पावार मोर अट'नमि मोर एरिया एक्सटेनसन बेबायदि माखासे एडिशनेल माने बेयाव राइट्स होनानै बेखौ माने बांसिन क्षमता गोनां खालामनाय दा एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानिया सोलिबाय थादों टुडे अर टुमर' बियो जाफुंहैगोन बा जोबहैगोन नाथाय 59 जि जोंनि बारग' NDB हारिनि थाखाय जायफोरा नांबाय आरो दिनै रन्जन दैमारि आरो माखासे जोंनि जि 7 नाम्बार्स बिथांमोनखौ दिनै CBIआ स्पेशल कर्टआ भार्डिक्ट होनानै दोनदों गुवाहाटी हाइकर्टआ भार्डिक्ट होनानै दोनदों आरो बेखाय जोङो सुप्रिम कर्टआव बिनि आपिलखौ खालामनाय जाबाय पिटिशना फाइल जाबाय खेबनै हियारिं थांबाय नेक्स्ट हियारिं दंबावो दा जों खोब पजिटिभलि जोङो जायफोर सिनियर एडभकेट जायफोर माने बिनि सायाव खामानि मावदों जों पजिटिभलि बिखौ लानानै जोङो आवगायबाय थादों नाथाय बेबायदि समावनो जों मालाबाबो सानाखैमोन मालाबाबो लुबैयाखैमोन आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोख्रोङै सोंखारिदों भारत सरकारखौ NIA स्पेशल कर्टखौ जे कुनु कारनाव सान्ति सुक्तिनि उनाव बे कर्टआ सोरखौबा आरोबाव जाबजीबन कारादण्ड सोरखौबा दायनिगिरि खालामनानै भार्डिक्ट होनाया बे कुनु कारनाव एक्सेप्टेबल नङा आरो बेखायनो जोङो थांनाय 15 नभेम्बराव भारतनि नखर जि नेहाथारि हम डिपार्टमेन्टनि हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाखौ जों जेला लोगो मोनो आरो बिनि उनाव जेब्ला जोङो भारत सरकारनि नखर बिफानजों 10 जानुवारियाव सावरायो बे समावनो जों स्पेसियेलि बुंदोंमोन जे जायफोर जेलाव दङ बिथांमोननि जि केस NIA आरो CBI जिखौ खालामबाय थादों बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेखौ बन्द खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ हगारनायनि बेबस्था खालामनांगौ दा बिथांमोना बिनि सायाव इनिशिएटिभ लागोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनैबो जोङो लानाय नुवाखै जोङो स्पेशल कर्ट CBI NIA बा हाइ कर्ट सुप्रिम कर्टखौ जों अनार होयो आरो महामान्य आदालतआ जि मोनसे न्याय बिसार खालामो बे थिगानो दङ खिन्थु नैबे जि न्याय होदों बिनि सायाव जि भार्डिक्ट होदों बेखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया कारन सान्तिनि सुक्तिनि उनाव आरोबाव सोरखौबा जुदि भार्डिक्ट होनाय जायोब्ला बे सान्ति सुक्तिनि माने टटेल जि बेसिस बेखौनो बिसोर भायलेसन खालामनाय जादों आरो बेखायनो आं खावलायो जे NIA स्पेशल कर्टआ जि भार्डिक्ट होदों बे टटेलि एगेन्स्ट दा पिस माने
एग्रिमेन्ट आरो बेखायनो जोङो गोदानै आरोबाव बर' हारिनि जानानै एकर्ड सिगनेटरिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननो जों स्पेसियेल लेटार हरगोन खारन NIA CBI गासिबो हम डिपार्टमेन्टनि आन्दारावनो जुदिও बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट एजेन्सि दा बेखायनो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे NDFB रिलेटेड आरो एकर्ड रिलेटेड जेसेबां केस दङ बे 10 दायानो जाया मानो सिगाङाव दायनिगिरिमोन खिन्थु एकर्डनि उनाव बिसोर दायनिगिरि नङा दा बेखायनो जातिनि सार्थआवसो जिहेतु बिथांमोना नांदोंमोन बिथांमोनखौ हगारनायनि खामानि मावनांगौ आरो केस माने नोङो हियारिं खालामनानै सोरनिबा जाजमेन्ट होनाय मेटारखौ बन्द खालामनांगौ दिनैनि बे प्रेस मिटनि बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो स्पेसियेलि सरकार आरो रायजो राजाखौबो आङो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय बिथांमोनखौ उदां खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पष्ट बाथ्रा जे NIA स्पेसियेल कर्टआ जि जाजमेन्ट होदों बे जाजमेन्टनि सायाव जोङो भारत सरकारनि हम सेक्रेटारि बिथांनो जोङो स्पेसियेल लेटार हरगोन आरो 59 जि सुबुं दङ आरो एडिशनेलि 7 नाम्बार्स अफ रन्जन दैमारि जर्ज बर' आरो गुबुन गुबुन जि दङ बिथांमोननि बेलायावबो माने आलादा आलादा मोननै लिस्ट खालामनानै जोङो हम सेक्रेटारिनि लेटार लिरगोन जाहाथे बिथांमोना जेलनिफ्राय गनांगौनि थाखाय गभर्नमेन्टआ NOC होनांगौ 2 नम्बरा जाबाय बिथांमोननि जि हियारिं बियो कमप्लिटलि बन्द जानांगौ आरो बिथांमोनखौ लांदां अख्राङाव हगारनानै हरनांगौ आरो बे जि माने NIA नि जि मोनसे बिथांमोनखौ जि क्रिमिनेल मोनसे नोजोरजों नायनाय बियो खोब दुखुनांथाव आरो बेबायदि ट्रिटमेन्टखौ जोङो सहायनाया माने जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा गोजोन्थों।